Hey guys, खुलुमबाय आसा खालामदों गासिबो मोजाङैनो दं। एक्चुअली दा जाबाय हरनि 8टा 8:30 ओमफ्राय आं दिनै जोबोद हेपि आरोना बहुत हेपि। आं टिउसन खालामबोदोंमोन ओमफ्राय टिउसन खालामनायनिफ्राय डिलारनिफ्राय फन फैदो बहुत हेपि माने दाखालि बय माने जि खालि आंनो जि सरप्राइज ब्लग मोनसे बनायदोंमोन जि बेखालि आं माने स्कुटिनि मेसेज फैदो होननानै बेखालि माने आंना मबाइल मेसेजआ फैदोंमोन खोना खिन्थु आङो जिहेतु मबाइल प्रब्लेमखौथ' गासिबो मा होनो मिन्थिखायो माने मेसेजखौ आं उनाव मोनासै ओमफ्राय आं माबा मेसेजबो फैयाखै खोना दे इदि होननानै ओमफ्राय आंनि लोगो तुलिका होननाय खालि आंनो जाय खोन्थाहरदोंमोन मेसेज फैदों होननानै बेनिया मेसेज फैनायनि 8 दिन उनावनो फन फैदोंमोन आरोना कि स्कुटिखौ लांफै इदि होननानै ओमफ्राय फन फैनो ओमफ्राय लायबाय ओमफ्राय आं भाबिदोंमोन आंनि गोजाननि मेसेजआ फैयाखै खोना दे इदि होननानै ओमफ्राय फनबो फैयाखै मेसेजबो फैयाखै आं सानदों इमान गोबाव मानो लाखो इदि होननानै माने नेबाय दङ इमान उत्सा माने डाउन जालांदोंमोन आरोना फैगोन ना फैया माब्ला मोनफैगोन इदि होननानै ओमफ्राय स' दिनै फाइनेलि फन फैबाय आरो आङो टिउसनखौनो आदानिफ्राय गारना फैनाय बायसा जादों आरोना ओरैनो आङो 1.5 घन्टा लायो टिउसनखौ ओमफ्राय दिनै 1 घन्टाल' खालामनानै फैनोसै माने आंहा बिराद एक्साइटेड आरो माने फैनांगौ आरो आब'नो खोन्थाफैनांगौ बाथ्राखौ माने मुथते आब'नो खोन्थाफैनांगौ आरो थाबनो एकदम ओमफ्राय डाइरेक्टलि आङो होनबाबो दिनै फन मा टिउसन खालामला आङो न'आव थांनोसै इदि होननानै गाबोन खालामगोन दे इदि होननानै ओमफ्राय फैबाय फैनानै ओमफ्राय फैनायाव बाबानोबो खोन्थाहरबाय बाबायाबो फुल एक्साइटेड बिराद माने मोजां मोनबाय आरो ओमफ्राय आब'नोबोथ' खोन्थाफैबाय आब'याथ' अभियासलि स' नायनोसै गाबोन मा जायो गाबोन थांनोसै आरो न'नि खासे मेम्बारखौ लायनो थांनोसै लोगोफोरा आब'आथ' आंनिसायबो फुल एक्साइटेड जाना दङ आरोना आब'आ दानिफ्रायनो गद्रेज खुलिनानै नायबाय दङ मा गानगोन मा मागोन आंनिसायबो फुल एक्साइटेड मा गाननो मा मानो इदि जाबाय थादों गद्रेजाव किबार खुलिनानै नायखै माखौ गानगोन मा मैयासो बुंदोंमोन ना जोङो मैया नङा दहाय फुङाव बुंदोंमोन गाइखेर सेरबाय थानायाव मब्ला फैगोन दे गाबोन फैनायबा मोजां जागौमोन इदि होननानै गाबोन फैनायबा माने मा होनो जों थारमाने सकाव दिनै थांनायनि प्लेनमोन आरोना बाजार खालामनो ओमफ्राय बाजार खालामनो थांनो मा जाखो उनावनो माबा मोनसे प्रब्लेम जाना होबाय जों खामानि मावनानै मेंग्लिजोबदोंमोन आरोना इबो मेंग्लिदों आंबो मेंग्लिदों ओमफ्राय आरो माने फुङाव रायलायदोंमोनसो थ' माने स्कुटिनि फन फैयै सिगाङाव जों गते जगार खालामनांगोन जोंनियाथ' मा सिख्ला मानसि ना मा अभियासलि माबा मोनसे माबा थाबाल' नङा जिखुनु मोमेन्टआवनो बेलेग एक्सट्रा ड्रेसा थाखानांगोन आरो ओमफ्राय जों सानदोंमोन दिनै गस्ला गोदान बायना लाबोनोसै ओमफ्राय स्कुटि माबाबाथाय लायनो थांबाथाय जों गस्ला गोदानखौ गानलांगोन फुङाव थांनायबा खिन्थु बहुत मोजां जागौमोन जों दिनै थांनाय मोनबा गस्ला गोदानखौ गाननो मोनसिगौमोन गाबोन दा खिन्थु थाङासैना दिनै मोननाय नंला आरो माने जों खानिना मादि जायो मिथिगोना जों जुदि फुंनि 5टायाव खामानि मावोना माने थांनो ओंखारबाथाय 7टाफोरावसो जागोन आरो रेडिया माने जों खानि बिराद लेजि आरो धरिलक जों जुदि जों स्पिडाव खामानि मावबाथाय डेन्जार स्पिडाव मावबायना नोंहा आरो मा मोनसे जायो माबा मोनसे प्रब्लेम जायो धरिलक होननाय जों दुगैखांबा खामानिखौ मावखांबाय दुगैना फैबाय ओमफ्राय ओंखाम जाखांबानो आब' गाबोन दिनै थांला दे दे बे आं होनबाथाय आगे दिन थांला दे होनबाथाय माने मा ओंखाम जाखांबानो मोनसे निसा हाबो आरोना जोंनि मथेबा जोंनि कारने मा जों ओंखाम जालायनाङा आरो ओमफ्राय ओरैनो जामके खालि उदैयावनो थांबा जोंना बेसे खामानिया साक्सेस जायो आरो खिन्थु जुन दिना थाङो खिन्थु दिना बहुत हेला भाब मा गोसोआ बहुत बरिं टाइप जानासो थाङो खिन्थु थांखांनानै फैनानैसो एनार्जि बहुत हाबो फैबासो थांनाय समाव एनार्जि जाया थांनाय समाव बालुं थाङो आरोना खिन्थु जोंखानिया माने स्कुटि ट्रेभेल खालामबा खिन्थु पुरा एन्जय खालाम रावखौबो नांला आरो जोंनो जोंना एकदम माने बिराद इन्टारेस्ट जाखालाङो लामा स' दिनै बेसे पेक खालामला दिनै थाबनो उन्दुनांगौ कारन ओंखाम जाखांबाय 8:30 जादोंमोन थेवबाबो नामान मबाइल थुनानै नामान इदि उन्दुना थानोसै कारन जोंनिया उन्दुनायफोरनिया हदाय 12टा बाजिखायो जोंनिया खानिनिया स' दिनै थाबनो उन्दुगोन होनबासो गाबोन थाबनो उथिनांगोन ना सफैबाय नै लोगोफोर थांनोसै मैया बुंनायाव थांनोसै मास्टर आं माने दिनदो केमेराखौ मादो थांगोन जों टेम्पो द्रुन गारि मोना नायनोसै लोगोफोर रंगिलिक आनबार kan मैं निजे रंगिल हो आसुआ ये मोनसे मैचिंग aku dah compromise ना itu एक दिन मिलाबा lagi एक दिन और हाहा टेम्पोनिफ्राय ओंखारनानै मा होनो बेटारियाव गाखोबाय
Kupik kumne? Ya? Oh, ikan enam berat. Aha, man pasti kan pasti ke bau bila nau man mana sih? Kelas sampai dong nih. Sa bandar जोंनि लक्कामु एक्चुअली আমি সবাইকে লগ পাম বুলি ভাবিছিলো না কিন্তু কাকো লগ নাপালো আমি মাত্ৰ দুজন হলো বাকিবিলাক পালাকে দিছোন ভাল লাগিল না ভাল লাগে কি খবৰ ভাল ভাল তোমাৰ আজিতো বহুত ভাল সৈতিয়া কথা পাতি হলো তাৰপিছত আৰু অলপ সেলফি লম মানে ini gasnya ini dengan jari ya coba lagu na Finally, गारि मोनबाय नम्बर प्लेट गैया फिलिं कैसा है फिलिं मोजाङानो किन्तु नम्बर प्लेट मोनासैना नम्बर प्लेटआ फैनो थाखाय नांनिया ओमफ्राय माखासेनि उनावसो डिग्गियाबो फिसाथारमोन मारिया दा बोरै मारियो slow godan Kariau माने बिलिभ जायाखै आरोना गारिखौ मोनबाय होननानै खारन आरो जोंहा गारि दोनखायो नालाय न'आव ओमफ्राय इदि इमान गोदाननिखौ फिलिं जायाखै आरोना खिन्थु मोजां नांबाय दोङो आरो थेवबाबो लोगोफोर न'थ' संनानै रावबो गैया जाखांनासो थांसिगोन ओमफ्राय मोजांथ' फाइनेलि लोगोफोर गारिखौ मोनमारथारबाय जोङो बिराद हेपिखा दिनै जोंहाथ' फेमिलियाव खाब्रैबो आरो पुरा थांनो हासिगोन खेबसे लागैनो एबार ट्रेभेलाव माबा मोनसे हटेलाव हाबफैबाय जोङो दा जानो गारनाय उखैबाय ओमफ्राय दा जोङो मा हटेलाव हाबदोंबा मिथियाना आइनो खोन्थाहरबाय थादों आइ आरो बाबा जोंखौ दहाय फन हरगासिनो आरोना बाबा जाहैदों ओमफ्राय थानो aku berendingnya ada order di apa? Bidali, bilai, chutney. Mama apa dong? Masuk sana dan sini order apa baik.
ओमफ्राय थुसके जाते Kita hodo. Niरामिस 1, 2, 3, 4, 5. Niरामिस थालि 5. लोगोफोर जाखांजोब्बाय बथा थालि सेस खालामनानै आबाथ' दाबो जाखाङाखैनि Udah sampai. Miringbawo. Ini Boroma मोनफैनानै जों मोनसे शपआव हाबबाय 100 मार्केट होनबाय बि बिशाल मार्केट होनजायो जों नाम दोनदों आरोना बिशाल मार्केट बेयाव ओरैनो नायनोसै माने दिनै এই যে मोनसे पकरा बानायनायनि भिडिअ जे ओंखारदोंमोन नानिया बेनि थाखाय नायनि दिनै बार्थडे आरोना बिनि उद नानिया जे बस्ता गानसै ना नों बेसे ना माबा मोनसे नायनो नोंनि दिमाग साना दिखि फिसा उल्टा लागतो bisa naik ke mana Pasnya emang saya Johnson salah yang belum selada Hadi pun enggak na Orang kiu sok kecil lebih novel warna kelapa ini. Nah, style lah nih dia na. Kalau nurus sebelek nih. Nuwan sana. Bisa begini lagi kurikan lansi nuwan. Mabe happy birthday जाओ. Dilar नवाब दोइला में आबोहन खाए बे मन्ना. हरना बाजिया ये हरना तो बहुत important खाना. So Haji लोगोफोर ओमफ्राय ससे लामायाव फैनानै ओमफ्राय गैया जाना दङ हरना बहुत important आरोना so नायनानै थांखानोसै बेखौ खुलिबाय फैग्रा खुलिनानै ओमफ्राय नै बुस्थुआ हर होनानै नै पिपि ज' होना दों Itu punya ada sih. Itu 2019. Itu loh hak porsi udah di. Mau ini handphone ruita kayak gini. So लोगोफोर भिडिअ मोनबाय आरो भिडिअ गोलाव जागोन बेनिखायनो बेयावनो एन्डिं खालामगोन होननानै सानबाय दा थांनानै रेस्ट लाहैगोन दसे स' नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामबानो जाबाय दाथ' जोंनिया हावा टाइट जाखाबायानो आरो थांनानै टिउसन आरो बार्थडे पार्टि मा मोनसे थांना मेनटेन खालामगोन एखौ माने माबा गैया स' बेयावनो भिडिअखौ क्लोज खालामनोसै स' थेंक इउ स' माच फर वाचिं बाय बाय